Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा युट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने जोङो हिमानसिखौ रौतायावहाय डक्टरनियाव लांनो नागिरदों मिन्टु डक्टरनियावहाय हिमानसिहा खाफालावहाय माइसुमै जादोंमोन ना एसे गोबावानो जाबाय माने मोजां हामाखै आरोना हामबाबो जाफिनबाय थायो ओमफ्राय बियो एसे खस्थ' मोनदों आरोना मानसिया बोथोराबो बोरैबा नालाय माब्लाबा अखा माब्लाबा सान्दुं बिदिबाथ' बिराद बोरैबा जोलु जोला जाथारना माइसुमाया खेब खेबनो ओमफ्राय बे खस्थ' मोनबाय थादों नालाय बेखायनो जोङो बेखौ डक्टरनियाव लानानै थांदों आरोना देखायनो ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय जोङो माबायावहाय थांनानै रौतायाव थांनानै जोङो डक्टरनियाव हाबदों ओमफ्राय डक्टरनियाव हाबखांनानै हिमानसिनो गांनैसो ड्रेस बायदों बेनि उनाव साहा लोंबोदों ओमफ्राय लास्टआव गय जाबोदों बेखिनिल' आरोना भिडिअआ नै जों रौता मोनफैबाय ओमफ्रायो ओंख्लायनोसै दाना जाया नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो देखायलांबाय थागोन ओमफ्राय आङो मोनसे कुइसननि एन्सार होनो सानदों आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों दिनै माने आङो रावनिबो नामखौ खारिलाया जिखिजाया कुइसननि एन्सार आरोना बे कुइसनखौ बहुत मानसियानो खालामदों बिनिखायनो आङो नाम खारिथ'लायला कुइसना ओरैबायदिमोन कुइसन बायदिबो नंद्राया सोरबा सोरबि कुइसनबो खालामदों आरो सोरबा सोरबि बुंदोंबो आरोना ओमफ्राय बियो मा बुस्थु आं खोन्थानोसै दाखालि जोंहा माइ गायदोंमोन ना ओमफ्राय माइ गायनायावहाय आं दख'ना गुफुर गाननानै थांदोंमोन अबसे बयबो मिन्थिखायो दुब्लियावहाय दख'ना गुफुर गानलांब्ला दख'नाया मैला जायो गाज्रि जायो लेथ्रा नाङो आरो लेथ्रा नांबाथाय खारनो बिराद थान जायो बेखौ बयबो मिन्थिखायो ओमफ्राय आंबो बेखौ मिन्थिखायो अब्लाबोदि आङो दख'ना गुफुर गाननानै थांदों ओमफ्राय सोरबा सोरबि बहुत कमेन्ट हरदों आरोना गाज्रिथ' हराखै मोजाङैसो हरदों ओरैबायदि हरदों आरोना माइ गायनायाव दख'ना गुफुर गाना नानि नै जोङो दायो डक्टरनियाव हाबखांबाय ओमफ्राय नायबायबो मुलि आरि लाबाय आरोना ओमफ्राय हिमानसिनो बै दुकानावहाय गांनैसो ड्रेस लांनो नागिरदों हिमानसिनि बेखौबो एसे देखायलांसै न' हिमानसि नायलांदो लोगोफोर आरो सोरबा सोरबि माइ गायनायाव दख'ना गुफुर गानबाय आब' दख'ना गोदानखौनो माइ गायनायाव मानो गाननाय ओरै बेफोरदे आरो बिदिबो फैदों कमेन्टआ मामोनलाय इदि आरोना कमेन्टआ माइ गायनो रोंखाया गारा दख'ना गोदान गानना थांनायानो भिडिअ बानायनोसो थांनायानो ओरै एफोरदि आरोना आं बिदि बुंब्लाबो जेबो गाज्रि मोनाखै ओमफ्राय आङो बिनि रिप्लाइखौ एसे होनोसै आरोना दिनै मानो थाखाय आङो दख'ना गुफुर गाननानै थांनाय बेखौ एसे रिप्लाइ होनि आरोना आं दख'ना गुफुर गाननानै थांनायनि जाहोना जाबाय जोंहा जाय दिनखालि माइ गायदोंमोन ना बे दिनखालि बिराद सान्दुं गोसामोन बिराद गरममोन माइ गायग्राफोराबो बिराद खस्थ' मोनदों गरमनि थाखायनो ओमफ्राय जोंबो न'आवनो बिराद बिसोरनो थाखाय भाजा आरि एवनानै साहा फुदुंनानै आरो न'नि खामानि दामानि मावनानैनो बिराद गरम मोनखाबाय ओमफ्राय बिसोरनो साहा लांनाय समावहाय आङो दख'ना गुफुर गानलांबाय माने दख'ना गुफुरखौ आङो बिदि सान्दुं गोसाथार दुंनायाव गानब्ला एसेब्लाबो थान्दा मोनो आरोना जिखि जाया गुफुर ड्रेस गानब्लानो गरम बोथोराव एसेब्लाबो थान्दा मोनो बेनिखायनो आङो गरमथारखायसो बे दख'ना गुफुरखौ गानलांदोंमोन आरोना थान्दा मोनथों होननानै ओमफ्राय बे दख'नाखौ सोरबा सोरबा बुंदों एसेबां गोदान दख'नाखौनो माइ गायनायाव गानबाय आब' ओरै होननानै बे दख'नाया गोदान नङा सरिसो मबाइलाव गोदान बानि नुथारदों आंबो माने बे दख'नाया आथा नांलायलायनाय दङ आरोना सरिसो बिराद गोबावनिसो बे दख'नाया आङो माबा समावनो बायनायमोन आङो 3rd सेमिस्टार फरायबाय थानाय समावनो बायनायमोन आरोना 600 लानायमोन दख'नाया फास्राबो दङमोन ओमफ्राय फास्राया
लानाय जायासै आरो ना फास्राखौ दख'नाखौ ओन्था गानलांबाय बे लोगोफोर बे ब्लाउसखौ माबायदि नुदों आंथ' जोबोर मोजां नुखादों आरो ना जा फसायखाबाय आङो ओमफ्राय लाबाय नै बारा दामनि नङा 100निल'सो आंलाय दाम खम खमनिसो गानखायो ना लोगोफोर बेनोमोन आरोना आंनि दुब्लियाव दख'ना गुफुर गाननानै थांनायनि जाहोना ओरैनोथ' जेबो गैया बेनो ओमफ्राय आंखौ सोरबाबो बुंदोंमोन इसिबां गोदान दख'ना गानना थांनानै माइ गायनो थाङाखै माथो भिडिअ'ल'सो लानो थांनायानो ओरैनो होननानैबो बुंदोंमोन अबयसे नंगौ आङो माइखौ गायनो थांखायाखै सासो हैनो थांदोंमोन ओमफ्राय आङो खोथिया फुखालि आखासे खोथिया फुना गारबोखादोंमोन दि ओमफ्राय बे आखासे खोथियाखौनो ओरैनो नामनि आन्था गायनोसै भिडिअ'आवबो मोजां नुनाय बायदियै गायनोसै होननानै गायबाय आरोना आं माइखौलाय गोदोफोर गायोमोन दाबा गायनाया इसेबां गायला खम जाबाय गावखौनो इसेबां माइ गायनो रोङो खोथिया फुनो रोङो होननानै बुंना लाबाबो गावखौनो मावद्रायनाय खिथाना लायो मायो होननानैबो सानजानो गिलायलायलाङो बिदिबो सानग्रा थायोना जिखिजाया बेखिनियानो आरोना एन्सारा कुइसन खालामग्राफोरनिसिम थेंक इउ गोजोननाय थाबाय आङो जेबो गाज्रि मोननानै बुङाखै दे लोगोफोर नुजोबबाय थांसिनो बिराद गरम लोगोफोर बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय गारियाबो सान्दुङाव दोननाय नालाय बिराद गुदुं जानानै गाखोनो हायाखै आरोना जोङो ओमफ्राय नैबे सायहायाव दसे जिरायफैथ'दों ना हाथाया बायगोन बानि आरदों ओइ ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनि माने आंखौ सोरबा कमेन्ट हरो आरोना सिगाङावबो हरदोंमोन बे कमेन्टखौ ओमफ्राय दाबो सोरबा सासे सानै हरो बेबायदि कमेन्टखौ माने आंखौ एसे भिडिअफोराव स्टेन्डार्ड रायलायब्ला मोजां जायो स्टेन्डार्ड रायलायनो सोलों ओरै होननानै हरदों कमेन्ट ओमफ्राय आङो बारा स्टेन्डार्ड रायलायनो रोङाना नाजागासिनोसो सोलोंगासिनोसो नाजालांसै लासैनो स्टेन्डार्ड रायलायनो ओमफ्राय दिनै आङो कुइसननि रिप्लाइ होदोंब्लाबो कुइसन खालामग्राफोरनि नामखौ खारिनाय जायाखै गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय बेबायदिबो कमेन्ट फैयो आरोना आंनाव सोरथो कुइसन खालामसोयो बेफोरबायदि कुइसनखौलाय ओरै होननानै कमेन्ट फैयो बिनिखायनो कुइसन खालामग्राफोरनि मुंखौ खारिना होब्ला एसे मोजांसिन जायोदां बायदि मोनो आरोना आङो नाथाय दिनै आङो खारिना होआसै माने बे मोनसे कुइसनानो बहुत मानसिफोरनि नालाय बेनिखायनो आङो सोर सासेनि नामखौ खारिजेननो होननानै साननानै खारिनाय जायासै आरोना गाज्रि मोननो नाङा आरो गोबां बायदिसिना कमेन्टफोर दंबावो कुइसनफोर दंबावो बेफोरखौ आङो बेलेग भिडिअफोराव होगोन बेबायदिनो होलांबाय थागोन आरोना साननो नाङा सोरबा कुइसननि एन्सार मोनाखैबा जोंनिखौबा होलायलाया मालाय आब'आ बेलेगफोरनिखौबा होयो बेफोरबायदि साननो नाङा आरोना जिखिजाया माखौबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामबाय था आङो बेबायदिनो भिडिअनि गेजेर होलांबाय थागोन ओमफ्राय मा बुंबावगोन जाबाय आं दा नै जोङो साहा लोंबाय माबा जादों गनेश लादु बिराद गोथावलै बियो आं बिराद गोथाव मोनथारो जानो मोननै जाबाय गोथावथारदि ओमफ्राय जोंना भिडिअआबो जोबनायनि लामायाव फैबाय जोबथारनायाव जोङो गय जाबोदों आं बेखौ दहायबो बुंदोंमोन ना ओमफ्राय गय जानाय मानायफोरखौबो नै एसे भिडिअ लाबाय आरोना नैबेयो जों गामिनिनो आदा हाय लोगोफोर जोंना इसे मोनसे हाय लोगोफोर जोंना रुकियावहाय जाय खामानिखौ लानानै फैदोंमोन ना ओमफ्राय बे खामानिया जोंना गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय फिसा माबा बुस्थु बायबाय आरोना ओमफ्राय जों दायो न'आव थांफिननोसै नङा मोनसे ओमफ्राय जोङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जोङो थांबाय थानोसै बिराद गरम सान्दुं गोसाथार ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लानोबा मुजिरायाबो लादों